खुलुमबाय आंनि बड' जेडिसिनाव नोंथांमोन बयखौबो। हाग्रामा महिलारिनि अबस्थाया दैयाव गबनाय सानस्रिनो हायै मासे हांसोजों समान। बे बाथ्राखौ बिथां इउपिपिएलनि डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारिया बुंदों। बिथां बिपिएफनि गाहाय दैदेनगिरि हाग्रामा महिलारिया बिजेपिजों लोगो हमनाया थार बाथ्रा। नाथाय बिथांनि बिजेपिजों बिपिएफजों लोगो जाबाय होनना बुंनाय बाथ्राया नंखाय। बिथाङा गावनि दोलोनि दैदेनगिरि आरो मावथि सोद्रोमाफोरखौ गावनि दोलोआव हमथाना लाखिनो थाखायसो बुंदों आरो बिथांनि जि सिमां बे सिमाङा सिमाङैनो थासिगोन होनना बुंदों बिटिआरनि डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारिया। कंग्रेसनि दैदेनगिरि गर्जन मोसाहारिनि गोख्रों सोंखारिनाय रावजों बिबुंथि। कंग्रेसआ बिटिआरआव बिजाथि होगोन। तेलेंगानाया बोरै तेलेंगाना रायजो मोननाय आरो बड'लेण्डखौ बोरै मोननो हागोन? बिटिआर सुक्ति थामथि गोरोबथाया मा गोरोबथा होनना रायजोफोरा मानिदों? दुलाराय बर' फरायसा आफादा मानो जोंसार आरो जनकनि थाखाय थाबै थार बिजिरनायनि राव ओंखाराखैमोन? रन्जन दैमारिखौ सिनायाखै। रन्जन दैमारिखौ बरायदों। कंग्रेस हान्जाया गसाइगावआव गावनि बिजाथि होगोन मानोना बेयाव कंग्रेस हान्जाया देरहानाया रोखा आरो बिजेपि बिपिएफ इउपिपिएलआ गावजों गाव नांज्लाय खमज्लाय खौसे गैया। बेखायनो गसाइगावनि 28 नं ओनसोलाव कंग्रेस हान्जाया देरहानाया 100आव 100 रोखा जाबाय होनना बुंदों बिथां गर्जन मोसाहारिया। तेलेंगानाया बोरै तेलेंगाना रायजो मोननाय? भारतनि गिबि मन्त्रि मनमोहन सिंह दैदेननाय आरो सनिया गान्धीनि दैदेननायाव तेलेंगाना रायजोआ खौसे जाना कंग्रेसआव ज' जाफैनानै हाबफैनायावसो तेलेंगाना रायजोखौ मोननो हानाय जादोंमोन। बेखायनो बर' रायजो राजायाबो खौसेयै गावजों गाव अनलायलायनानै बुजिलायनानै हारिखौ इयुननि बाथ्राखौ सानलायलायनानै गासैनिबो खौसेखौ लाज्लायलायोब्ला थारैनो गमामायैनो हारिखौ गुस्लायहोनो सानलायलायोब्ला नेशनेल पार्टिखौ लाबोनो एबा कंग्रेसखौ लाबोनो होनना सानदोंब्ला एबा सानोब्ला बड'लेण्डखौ लाबोनो हागोन होनना बुंदों बिथां गर्जन मोसाहारिया। थांनाय बिटिआरनि सुक्तिखौ बिथाङा गोहो गोलोन्दां होनना गोहो गैजायै होनना बुंदों आरो गासै बर' हारिजों सोंखारि जानाय गाज्रिसिन मोनजानाय मोनसे बिटिआरनि थामथि गोरोबथा रायजोफोरजों गनायजानाय सुक्ति होनना बुंदों। दुलाराय बर' फरायसा आफादा इउपिपिएलजों थायोब्ला दुलाराय बर' फरायसा आफाद जानो हाया होननाय बाथ्राया फोरमान जाबाय। मानोना थांनाय समफोराव जोंसार आरो जनकखौ नंखायै गावथारनाय जाथायाव एबसुआ जेबो राव बुंनो हायाखैमोन। नाथाय बिबान गैयै फरायसाफोरासो दैदेनगिरि जाना सरकारखौ सोंखारिदोंमोन आरो थार बिजिरनाय मोननो थाखाय सरकारखौ नारसिनग्रोदोंमोन। रन्जन दैमारिखौ बिजेपि आरो इउपिपिएलआ सिनायनो रोङाखै। बेखायनो बिथांखौ जेलनिफ्राय सख'आलासे दोनबाय थादों। रन्जन दैमारिखौ नेशनेल कंग्रेस पार्टिनि जानानै गर्जन मोसाहारिया वेलकाम खालामदों एबा बरायदों। बेफोर गासैबो रावफोरखौ गर्जन मोसाहारिया गोख्रों रावजों सोंखारिदों आरो रायजो राजाफोरखौ बुजायनो नाजादों। आंनि रादाबा बेसेनो। गोजोन्थों।